जोबोद मोजां मोनदों जोङो मोनसे माने मास मोनसे मोननैनि सिगां जों सानबाय थादोंमोन जे जोंनि जिहेतु बे सानजारि नोगोर हालामाव जे जोंनि जायफोर माने आफादाव दङ जोंनि एबसुनिफ्राय लानानै XBLT बिदिनो XNDB आरो टिचार्स एस'सिएसन बेबायदिनो नाइट राइडार्स टिम गोदान फैदों आरो पर्टेल निउस पर्टेलनि जायफोर माने गेलेगिरि दा बिदिनो सानबाय थादोंमोन जोलुर बादायनाय मोनसे होनोसै जों बैसो जानायफोरनि गेजेराव थारैनो जोबोद मोजां जाना थांबाय जोङो जेरै सानदोंमोन बेनिसाय बांसिन जादों जोंनि मेन उद्देश्यआ जाबाय जोंनि हेल्थखौ जोङो बोरै जों देहाखौ बोरै मोजां लाखिनो खारन बयबो गावबा गाव खामानियाव रां खामायनाय बा गावनि सार्भिस बा गावबा गाव मावनाय जों बयबो मुखुब जाना थायो गतिके बे मुखुब जाबाल'थ' जानाय नङा जों देहाखौथ' मोनसे नोजोर बोनांगौ माने हेल्थ इज वेल्थ रां रुफा खामायबाल' मा जानो जों जुदि जोंनि हेल्थआ मोजां नङाबा गतिके जोंनो मानसि नांगौ जों सुबुं नांगौ सुबुङानो जोंनि सम्पद गतिके जोंनि दैदेनगिरिफोरा जायफोरा माने जोंनि गुबुन गुबुन आफादाव थानानै दैदेनबोगासिनो दङ बिथांमोनखौ जों बिदिनो मेसेज होदों माने जाहाथे जोङो जिखि आफादाव दैदेना मानो बा जोङो जिखि खामानियानो मावा मानो जोङो माने जोंनि देहाखौबो जोथोन लानांगोन बेखौ जों नोजोर बोनानै जों दिनै बे सानजारि नोगोर SB बड' हाई सेकेन्डारि फिल्डआव जोङो साननैनि हाबाफारि लाना जों दिनैनि बे जोलुर बादायनायखौ जों होनाय जादोंमोन थारैनो दिनैनि बे जोबथि राउन्डआव जोंनि आमिगस FC आरो लोगोसे जोंनि बे सानजा सानजारि इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसननि गेजेराव बादायलायनाय जादों जोबोद मोजां जादों आरो सिगांनि जिथुनिखि माने जालांनाय राउन्डफोरनि गेमाबो बिराद मोजां जादोंमोन थारैनो गासै जों दैदेनगिरि आरो लोगोसे जोलुर बादायगिरि बा हानजानि गासै दैदेनगिरिफोरखौ आं साबायखर बावदों आरो नोंथांमोनाबो जिहेथु जोंनि बे माने देग्लायनि जिथु बादायनाय आमथिसुवा फोरबोनि जिथुनिखि बादायनायाव जोलुर बादायनायाव नोंथांमोना बाहागो लादों गतिके जोङो आं गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो आङो दिनै माने साबायखर बावदों आरोखि बेवहाय गाहायै एसे बैसो जानाय जायफोरा 30-40-50 बोसोर बैसोनि गासै प्लेयारफोरखौ देहायारि जोथोन लानो थाखाय आरो देहाखौ जों माबोरै थि खालामनांगौ फिट खालामनांगौ बेनि थाखाय जोङो दिनै बे गेमखौ अर्गानाइज खालामदोंमोन गासै मोन 9 टिम जादोंमोन मोन 9 टिमाव दिनै फाइनाल जाबाय आरो फाइनालाव आमिगस माने इउनाइटेड FC बिसोरो देरहाबाय एक्चुअलि बिसोरो बे टिमा एसे प्रफेसनेल टिमबो बेनिखायनो बिथांमोना चेम्पियन जानो हादों दा बेवहाय आमिगसआ ओनसोलाव थानाय गासै बैसो जानाय सुबुंफोरखौ इनकारेज खालामगासिनो दं गेलेनो अकल फुटबलल' नङा गासिबो आयदायाव गेलेनो थाखाय इनकारेज खालामगासिनो दं आरो बिनि थाखाय फ्राय बे लखिमपुर आरो धेमाजि इभेन माजुलिसिम बिथांमोना गेलेबाय थायो फुटबल मेक्सिमाम फुटबल गेलेदों आरो बेनि गाहाय माबाया मा होनो दिनै बेवहाय आमिगसजों लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद सिमेन्ट आनसलिक आरो XNDB XBLT गासैबो ज' जानानै जों बेखौ खुंफुंनाय जादों आरो बेवहाय जों जाबायदि हास्थायदोंमोन बैसो जानायफोरनि टिम बिराद इन्टारेस्ट जादों मिनिथावबो जादों साफा सानैया गोबां माने सेंग्रा समाव गेलेनानै गोबां बोसोर गेप जानायनि उनाव दिनै गेलेफिनदों मोनसे माने इन्टारेस्टिं आरो इनकारेजिं मोनसे इभेन्ट जादों आरो बेवहाय जोंनि थांखिया जाय थांखिजों जोङो बेखौ खुंदोंमोन बेयो जोंनि साक्सेस जानाय बायदि मोनदों जों जाफुंनाय बायदि मोनदों आरो उननि समफ्रावबो जों बेबायदिनो लांबाय थागोन आरो जोङो जोंनि जायफ्रा 35निफ्रायबो बांसिन बैसो जाबाय बे समाव जोंनि देहायारि बायदिसिना जेंना जायो आरो बे जेंनाखौ फोजोबनो थाखाय जोङो योगाजों लोगोसे फुटबलजों लोगोसे जायखिजाया स्पर्ट्सखौनो जों सामलायलांबाय थानो नाजादों बेनिखायनो बेवहाय बर'नि जोंनि माहारियारि आफाद सिमेन्ट दख'रानि सिङाव जेसेबां दं गासैबो बेखौ जोङो खौसेयै ज' जानानै खुंदों बेनिखायनो जों सानदों बे जोबोद साक्सेस जादों 8टा हान्जा बाहागो लादोंमोन जोंनिया सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हान्जा फोरोंगिरि हान्जा जाय बिथांमोना फोरोंगिरि मावबाय थादों बिदिनो मोनसे हान्जा XNDB XBLT इभेन्ट आरो जोंनिया मोनसे इन्टारेस्टिं मोजां देग्लाय टिम मोनसे फैदों बे जाबाय नोंथांमोननि खौरां बिजोंनि मोनसे हान्जा फैदोंमोन बिनि उनाव मोनसे ओनसोलाव जायफ्रा गुबुन गुबुन बिफानफ्राव साख्रि मावनानै दं सोरबाया गामियाव आबादारि मावदों बेबायदि हिसाबै नाइट राइडार्स होननाय मोनसे हान्जा फैदोंमोन आमिगस फैदों दा बेबायदि गासै सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद सोनाब सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद बे गासै मोन 9 हान्जाया बेयाव बाहागो लादों आरो जोबोद मोजां जादों आरो मैयानिफ्रायनो जों बेखौ खुंदों मैया जोङो खावसेखौ खुंबाय दिनै खावसे जों खालामदों दिनै सेमि फाइनाल गासैखौबो खालामदों आरो बेवहाय गासिबोनिफ्रायबो
जोङो सापर्ट लानानै बेवहाय गासिबो आफादजों लोगोसे जोंनि बे फोरोंगिरि हानजा आमिगस स्पेसियेलि बिथांमोना बाहागो लादों आरो जोबथारनायाव आमिगसआ माने देरहासार जानो हानायनि थाखाय बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन जासिनाय जादों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेमोरियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।